Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोन जों दिनै माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो आंजों लोगोआव दङ दैथुन होननाय सासे आंनि लोगो फैदों। बिथाङा माने रौतानिफ्राय साइकेल सालाय फैदों जाहैदों आरोना जों दिनै ब्लग बानायगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय नै दैथुना दायो मोनफैबाय। बोरै मोनदों साइकेलजों फैनानै? एकदम गरम माने गोलोमदै जाजोब्बाय आरो मानसिया गोलोमजोब्बाय साइकेल गाना फैदों नालाय आं देखायगासिनो साइकेलखौ बिथांनिखौ नै साइकेलजों फैमारदों नोंथांमोना थगायदों साननाङा मिथिबाय साइकेलखौ नाय साइकेल नै एकदम मा होनना बुङो बि बयसनि बायदि बिथाङा माने BMW लाना फैदों आरो ना BMW र' देखायगासिनो बे केमेरानि देखायगासिनो आं नोंथांमोननो थ' नोंथांमोन नायनो हागोन नै साइकेलजों फैदों बिथाङा माने दैथुना साइकेलजों फैदों आरो ना साइकेला बेनो ओमफ्राय जों दायो नै आंनि 200 जों थांसै नोंथांमोना मिथिखायो आंनावथ' बेजोंनो बेरायखायो आं मोनसे मोजां बुस्थु लानो नागिरदों आरो ना उनाव खोन्थागोन नोंथांमोननो दा जों बबेथिं थांगोन दैथुन खोन्थादो एसे आंबो मिथिया दा जायगाया माथिं नोंसोर लांगोन दा स' जों दा बेरायनो थांसै आरो ना लोगोफोर नोंसोरो जुदि इन्टारेस्टेड दङ अब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जों नोंथांमोननो बहुत मोजां जायगा देखायनो नागिरदों जायगा देखायगोन आरो ना औ दिनै बहुत माने इन्टारेस्टबो जालांगोन आरो ना सानैदो गोबावनि उनाव दिनै लोगो मोनदो सापर्ट होलायदो आरो लोगोफोरना साबस्क्राइब खालामदो बिथांनि चेनेलखौ बिथाङा गोबां बोसोरनिफ्राय नाजागासिनो दोङो इउटुब चेनेलखौ माने आपग्रेड खालामनो थाखाय स' नोंथांमोननि सायावसो आरो नोंथांमोना सापर्ट खालामबानोखि बिथाङा गोजौ लेभेलाव थांगोन स' सापर्ट खालामनायदो नोंथांमोन लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो बिथांखौबो सापर्ट खालाम थ' बिदिब्ला जोङो थांसै नामा अके थुदो चलो चलो थ' नोंथांमोन जोंहा न'आव माने रावबो गैया नालाय आइयाबो बेलेगावसो थांदों बेनिखायनो माने दैथुना ओंखाम जाबाखै जाहैदों आरो ना बियो हाखु दाखु फैबाय ओंखाम मोनजास्लाबबोआसो साइकेलजों फैबाय नालाय दा बिथांखौ आङो बायदिसिना जाहोनोसै हटेलाव जों मा जागोन दायो मम' मम' जानो बिराद इन्टारेस्ट मोनो मिथिबायना बिराद फेभरेट आंनि मम'आ खिन्थु जोङो जानायफोरखौ बारा देखायबाय थाया दै माने बेसेबां देखायबाय थानो बायो जोङो जानायफोरखौ देखायबाय थानो जायो आरो जानायालाय नङा होमबा जायो थ' बिदिब्ला जाहैनोसै थ' नोंथांमोन जों दायो माने सिमांफुरियाव मोनफैबाय सिमांफुरि मिथिबायना जायगानि नामा बाइकखौ बेयाव दोनबाय जोङो बेनिफ्राय ओरै गोजौथिं थांसै जोङो ओरै गोजौथिं ससे हाजो देखायनोसै नोंथांमोननो थ' दैथुन थांसै जोङो गोजौथिं तो दोस्तों अभी हम लोग सिमांपुरी पहुंच गया अभी आप लोगों को पहाड़ दिखाने वाला है थोड़ा सा व्यू दिखा देंगे आप लोग को देखते रहना दोस्तों वीडियो को एंड तक जरा सा भी स्किप मत करो ठीक है दोस्तों बहुत अच्छा जगह दिखाने वाला है आप लोग को क्योंकि ऐसे जगह देखने नहीं मिलेगा आप लोग को बहुत मजा आ रहा है आज बहुत मजा है और वहाँ में देखो इतना बढ़िया फोगी है वहाँ में रुको आप लोग को मैं पहाड़ इतना बढ़िया है ये देख सकते हैं आप लोग ये देख सकते हैं दोस्तों पूरा पहाड़ी पहाड़ यही है सिमांपुरी नोंथांमोन नैबे हाजोआ जाहैबाय जोंना सिमांपुरी होनना बुङो सिमांपुरियाव जोङो मोनफैबाय दिनै जोंहानि न'निफ्राय 10 किल'मिटारसो गोजान जायो आरो दा नोंथांमोननो देखायगासिनो दङ थ' नोंथांमोन जों दायो सिमांपुरियाव मोनफैबाय बिराद मोजां आरोना जायगाया जोंहानि न'निफ्राय 10 किल'मिटारल' गोजान जायो जों दा दैथुनदा आंजों बेरायनो फैबाय ओमफ्राय जिथुनाखि साउन्ड खोनागासिनो दंना बियो दैनि साउन्ड दै फैदो जों ओरैजाय थांसै दैथिं थांसै जोङो लामायाव बबेथिंदा हाग्राबारि थ' नोंथांमोन बेनो नोंथांमोना नायनो हागोन सिमांपुरियाव मोनफैबाय जोङो सिमांपुरि जायगाफोरखौ नाय बिराद मोजां आरोना जायगाया एकदम दै बोहैबाय थानाय सिमांपुरि ओमफ्राय ओरैजाय नैथिं नायनो हागोन दैया खिन्थु बिराद दाहार दैया बिराद दाहार नै बिराद मोजां जायगाया अख्रांखौ खाथियावनो बायदि मोनो नै बिथिंबो न' दङ बिथिं न' दङ ओरै देखायलांगासिनो दङ नोंथांमोननो जायगाफोरखौ थ' नोंथांमोन जों माने सिमांपुरियाव बेरायगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन नै बिथिंजाय नैबेयाव माने केम्प बायदि माबा थाग्रा न' बानायना दोनदों ओमफ्राय नै बिथिं माने टि गार्डेननि थाखाय बिथिं माबा खालामगासिनो दं आरोना मा होनना बुङो साफातनि फुलि साफात गायगोन जाहैदों बेयाव नोंथांमोननो सिंथिंनिफ्राय देखायगासिनो आङो जायगाफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना जों दायो सिङाव हाबलांदो आरोना बेयाव मा दङ नोंथांमोननो एसे देखायनो नाजागासिनो नै हाग्रानि मावजि बियो ओ चुट्टू क्या कर रहा है हाँ खेल रहा है क्या बनाएगा ये रौता फरेस्टनि आन्दाराव दं आरो खिन्थु बे अरुणाचल गोलैयो आरो नाय नोंथांमोन अरुणाचल प्रदेश बेयाव गोदो सासे माबा दंमोन आरो अरुणाचलनि मानसि गलाब बाबु होनना बुङोमोन आरोना
दा खिन्थु बे जायगानि नामा सोरगोफुरि होननानैसो मिथियो जों दा खिन्थु नैबे जायगाखौ जोङो सिमांफुरि होननानैसो मिथियो बांसिनानो नोंथांमोना भिउफोरखौ नायनो हागोन बेयाव माने SSB केम्प जागोन बायदि आरोना नैबेयाव फिसा फिसा क्वार्टार लुनानै दोनदों नोंथांमोना नायनो हागोन जों दा सिङाव फैबाय आमलाइ दंफांबो दंलै नै फिथाइ गैयाना फिथाइ थानायबा जालांनो हागौमोन जोङो सिमांफुरि नोंथांमोन बे जायगानि मुङा बिराद गिदिर गिदिर अन्थाइ दं नै अन्थाइफोरखौ नायनो हागोन नै नायनो हागोन नोंथांमोना एकदम न'जों समानखा अन्थाइआ नै गोगोम सिमांफुरि आरोना बे जायगाया सिमांफुरि नोंथांमोन एकदम हाजोआव आरो बे न'फोरा थ' नोंथांमोन दहाय जों बै गाहायाव थांदोंमोन बै गाहायाव जोङो दैयाव थांदोंमोन दायो नायदो नोंथांमोना भिउखौ नाय बेसेबां मोजां सिमांफुरि ओरैजाय एकदम माने दै बोहैलांगासिनो दङ बिराद मोजां जायगाया बेनिफ्राय ओरै माने हाजोआनो हाजोजोब आरोना सारिउफालु गासिबथिंबो हाजोजोब बे अरुणाचल हाजो गोलैयो नोंथांमोन सिमांफुरि जायगानि मुङा नोंथांमोना सोरबाफोर बेरायनो गोसोब्ला फैनो हागोन बेयाव बैथिंजाय माने पार्टि जानो थाखायबो मोजां आरोना पिकनिक जानो थाखाय मोजां बैथिं दै दं नालाय बिथिं मोजां आरोना नोंथांमोन बेनो आरोना जायगाया थ' नोंथांमोन जों दायो गोजौथिं थांगासिनो दङ गोजौनिफ्राय नोंथांमोननो जोङो ड्रन शुटखौ देखायनो नाजागोन नोंथांमोन जों दा एकदम हाजो गुदि अरुणाचलजों नांजाबनाय बर' गामियाव दंफैयो जोङो सिमांफुरियाव नाय नोंथांमोन नै ऐराउतनि खि बियो मिथिबायना ऐराउत होनना बुङो बर'आव ऐराउत माने नुगोनबो जानो हागौ जोङो मिथिबाय ऐराउतखौ मोनायाव फैयोनो ऐराउतआ बानलु जाफैयो आदार नागिरना फैयो नालाय बिसोरबो बिसिनि थाग्रा जायगायाव गासिबो मानसिफोर थाजोब्बाय नालाय नै आगानफ्रा नै गोदानथार गिलायलांबायसो थांनोबो नोंथांमोना नायदो भिउखौ बिराद मोजां आरोना समायना एकदम सिमांफुरि एकदम जोंनि खाथियावनो जायो 10 किल'मिटारल' गोजान थ' नोंथांमोन जों दायो गोजौथिं थांगासिनो दङ नोंथांमोना देखायलांगासिनो नायलांबाय था नोंथांमोना जों बेसेबां गोजौसिम हायो हाजोथिं गाखोलांगासिनो मेंनायबो मोनबाय मानो होनना बुङोबा गरम बाब बेयाव माथो बाबुराजा गेलेनायसोलै बाबुराजा ऐराउत थायोनो बेयाव नायनो हागोन नोंथांमोना ओइ नायलाय बैथिं नायलाय र' आं देखायगासिनो दं बे केमेराजों नायनो हागोन नोंथांमोन नै मानो गोजा जादों बियो मुलि सारनायसो दांलै मुलि सारनायसो खोमा इयो हाग्रा खेथि खालामनो थाखाय मुलि सारदों जानो हागौ थ' जों दायो गोजौथिं थांगासिनो नोंथांमोन नायनो हागोन नोंथांमोना बिराद खाथ्रा जायगायाव फैदों आरोना जों दिनै जों सानैल' नै दैथुनजों आंजों माने जों सानैजों फैगासिनो जाग्रा लादों इयाव मिमि माबा माबि जों ओरै थांनो नागिरदोंमोन र' गोजौथिं बोरैथाय जायगाया थ' नोंथांमोन माने लामा गैला आरोना लामा गोथेबाय नोंथांमोना बिनिफ्राय भिउफोरखौ नायदो नै हाजोफोरखौ ओमफ्राय जोङो थान्दा बोथोराव जुदि लामाफ्रा मोजां जायोबा जों नोंथांमोना देखायफिनगोन माने दायो गरम बोथोर नालाय बिराद हाग्रा दुनानै थाजोब्बाय आरो रावबो गाखोला हाजोआव बेखायनो दा जोङो थाङासै लामाया ब्लक जाबाय बिनिफ्रायनो नायदो ना मा होनो नंगौ ओइ भिउखौ देखायना भिउखौ देखायनोसै आङो उननि बेक केमेराजों देखायनोसै नोंथांमोन नायदो मिथिबाय थ' नोंथांमोना भिउखौ नायदो जोबोद समायना नै भिउफ्रा ओरै नाहरदो ओरैजाय जोंना गामियाबो एकदम ओरैजाय खोलाहासो आरोना जों दायो एकदम साहा दंफैयो नोंथांमोना नायनो हागोन थ' नोंथांमोन नै खुसेर जागासिनो खुसेर जोङो माने एसे देहाखौ थाजिम खालामनो थाखाय खुसेर जानाया गोनांथि दै नोंथांमोन मोननो थाङा टाउनाव बेखौ मोननो थाङा दा बायबाबो मोननो नागिरा नंगौ दा बिराद खस्थ' दानि जुगाव मोननो बे थसेयाव बेसेबांसो लागोनलै 30 थाखासो लागोन 30-50 थाखासो लानो हागौ 50 थाखा थसे मोनगोन 30 थाखा जागोन आरो ना दा जों नै बिराद बरिया नै बारा बिराद बरिया आमलाइ बिफां दं नै जों बेयाव आमलाइबो जाफैनो हागोन मालाबा लोगोनि न'आव दंफैयो आरो दायो ओमफ्राय नै इथिं खुसेरबो गायदोंलै बिस्रा हिर'आ नै WW जनसिना जानानै देखायदोब्रा एसे दे नोंथांमोन बेखौ मा बुङो बेखौथ' नोंथांमोननि जायगायाव बेलेग बुङो जानो हागौ खिन्थु जोंनि जायगायाव बेखौ मा बुङो होनना मिथिबायना राजानि लावथि होनना बुङो बेखौ राजानि लावथि मिथिबाय दा बेखौ आङो अख्लाना नायनोसै